ৰাইজসকল 50 খোৱা কম্পিটিশ্যন দি আছো এতিয়া নতুন বছৰৰ কাৰণে सेकंडनि बिथोराव जायानो सोनो हाग्रोगोन जिकुनु टाइमाव बिसोरनि बान्थाखौ सेलेक्ट खालामनाय जागोन जायानो खम समनि गेजेराव बे बथलाव सोनो हागोन बेनिया प्राइज दङ आरो जायफ्रा सोयो 20 मिनिटनि बिथोराव बिसोरा बथलखौल मोननायनि चान्स दं नाबा फाइवा होबाय फाइवा गंसे हमदो उदास्रिया बास नै सोदोना नम्बर गंसे आखायाव आं मिथिया हागोन हाया नोंसोर दे न र दे खेवफादो खुगाजों औ खुगाजों सोदो आरो लोंदो न सेसिलिया एबा सोंदो हमथानो लाथ' औ र दे नोंबो हमदो र रायजि होखादो बिबिना बथल बिदि मोना बथल दंग्रो बिदि नङा लानो मोना दे लिया बथला हमनो लाखिद' सोआं लानो मोना आं बिदि होआ बथलखौसो दांनो दां नासिया हमद' दोन गाहायाव जिकुनु नों नारथानाला एसे नारखोबो गोग्लैना दे माबा संगिदा गाहायाव आरो नोंबो सिसिले गाहायाव हमना लाथ' थाल लाल' दे औ हमनाल' थाल खालाम सोनाङा दे कृपा आरो सानबारि बथल सिदा सानबारि हमना आखाया फाइभआ खुगायाव लादो दानिया 20 सेकेन्ड मोना सिदा ओइ फाइभआ खुगा र' फाइभआ खुगायाव लाहैना 1 2 3 फाइभआ खुगायाव लाहैखा आखा हमना मोना फाइभखौ लगाओ दे सिरियाल एसे गोजान हरबाव एसे गोजानाव Open. 33 seconds. 14 15 16 17 18 19 20 Ese kosong. Ready. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 Aboy. 17 18 19 Aboy.
gila. Minit baru. Ready? Oh, bos, lagu. Oh, di bilang apa? Apa ini? Deh, haftar sian. Mojang se. Deh, tasnya menbai. Bakia menlang nai nongla. Jaya. Bini hoda. Sudah bukan lah. Hei, sini hai bang mana deh, betul lah. Hei, betul ke sini hai bang mana kaya? Lagu. Hei, sini hai bang mana deh nuah. Sampai. Legono deh. Wah, bah. Langgar. Nanti lega bener